là cô chúng ta tung chưa bao ông thằng làm gì bao đồng sẽ làm ăn school đâu नंगौ जे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जे जाहारबारि जाय ओनसोला जे सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव एबा पाटगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोआव थानाय जाहारबारिनि बे मोनसे थावनियाव हाग्रा ओनसोल हाबनाय थावनियाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जे थांनाय मोनानि 3 रिंगा 30 मिनिटसो समाव जानानै थाङो बे समाव नोंथांमोना थासारिखौ नुनो मोनदों बेयाव गोबां रायजो राजाफोरा एबा ओनसोलनि रायजो राजाफोर जमा जानायखौ नुनो मोनदों बेयाव थारैनो मोनसे जाथाय दुखुनांथावना जाथाया जानानै थांबाय जेराव थांनाय मोनानि 3 रिंगा 30 मिनिटसो समाव जे हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जे ओनसोलनिनो सासे एबा जाहारबारि ओनसोलनि गियानिपुर गामिनि थागिबि हेमन्त नार्जारि 45 बोसोरनि हेमन्त नार्जारिखौ जे हाग्रायाव जे दंफां लायनो थांनायखौ जे लोगो मोननानै बिथांमोना एनकाउन्टार खालामदों एबा गुलि गावनायनि गेजेरजों बिथांमोना जे जिउ फोजोबदों बे समाव नोंथांमोना बेयाव मोनसे थासारिखौ नुदों जाय थासारियाव दिनै रोजा रोजा लोब लोब रायजो राजा एबा ओनसोलनि रायजो राजाफोरा हेमन्त नार्जारिनि न्याय नागिरनानै आथिं आखाइ सानाय सुनाय मावनानै जानो हाया फिसा सानैखौ खांनो थाखाय आंनो मोनथाय नांगौ राहा नांगौ आंनो मानसिखौबो दानो मानो बिदि खालामनांगौ नंखाय बांखाय दंफां फिसानि थाखाय बिदि खालामनाङा आरो फरेस्टआ कन्टेक्ट जानोसै बार होनोसै जोंहा बाहाय मावनाय जानोसै आरो साइकेलखौ गावसोरनो हमो गावसोरनो फानफिनहरो जों बाहायसो मावनानै जायो सारमोन बिदि खालामनो नाङा आंहा दिनै फिसाया बिदा फंबाय गैया हारसिङैसो थैजासे आंनो फिसा सानै खांनो थाखाय राहा नांगौ आंनो